आङो गोदोबो बुंदों आगोलबो बुंदों जे खाम्फा बरगयारी सारमोनखौ जोङो फिनबाय थानांगौ जों समाया नङा होमबा बिथांखौ आं सिनायो बिथाङा आंखौ सिनाया जानो हागौ नाथाय बिथांखौ आं सिनायो बिथाङा सासे बिटिसि सोरजिग्रा बिटिसिखौ एकर्ड खालामग्रा सासे व्यक्ति मानगोनां बिथांमोनानो जादों हाग्रामा महिलारिजों थाफानानै बिथाङा दिनै गावनि न' खाथियावनो मोनसे बिराद गिदिर बर' हारिनि बिटिसि सोरजिनायनि उनाव एसेम्बलि बिथांमोना बानायदों बिटिसि सेक्रेटारिखौ बिथांमोनानो बानायदों नाथाय बिब्दिहाय बयबो खाम्फा बरगयारी सारखौ सिनायनाय हिसाबै दिनै आंहा खाम्फा बरगयारी सारजों सिनाय जानांगौनि जेबो गैया दिनै आं बुङो जे खाम्फा बरगयारी सारा बिक्रम दैमारिखौ आं सिनाया होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा नाथाय बेसो गिदिर बाथ्रा जे चिरां 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारी बिथांखौ सिनायनायासो गिदिर बाथ्रा नङा होमबा बिक्रम दैमारिया बिपिएफनि दैदेनगिरि नङा बिपिएफनि सदस्य नङा होननाय बाथ्राया गिदिर बाथ्रा नङा नाथाय क'क्राझार लकसभानि जे रायजो राजाफ्रा खाम्फा बरगयारी सारखौ सिनायाखैसै बेसो गिदिर बाथ्रा दा बिनिखाय आं दिनै बेखौनो बुंनो सानो जे हाग्रामा महिलारी बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौनो बिथाङा सिनायाखैसैब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौनि आंहा खाम्फा बरगयारी सारजों मा दं नङा रे जेबो गैया दिनै हाग्रामा महिलारी सार बिथांनि दैदेननायजोंनो बिथांनि लिडारशिपआवनो बिथाङा एमसिएलए जाबाय बिथांखौनो दिनै सिनायाखैसै दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं हाग्रामा महिलारी बिथांनि दैदेननायावनो बिथाङा इएम जाबाय दिनै बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ मा दं हाग्रामा महिलारीखौ सिनायाखैसै हाग्रामा महिलारी जाय बिथांनि दैदेननायावनो लिडारशिपआवनो बिथाङा डिपुटि चिफ जाबाय बिथांखौनो बावगारबायब्ला बिक्रम दैमारिखौ सिनायनांगौ आंहा मा दं बेनिखायनो आं बुङो बिथाङा डिप्रेसनाव दङ दुखुआव दङ होनना जों मिथियो आरो बिथाङा मोनसे गोथौ हाखराव दङ जाय हाखरा खोमसि बेयाव रावखौबो सिनायनाय जाया जायखौ बुंदों नोरोग बिथाङा बुंदोंमोन जे गावनो बुंनाय खोथाखौसो आं बुंदों आं बानायनाय खोथा बुङाखै जे बिटिआर एकर्डआ लायनो नोरोग आरो बिटिसि एकर्डआ सोरगो अब्ला बिथाङा नोरोगाव थानाय एसेबां मोनदांलायनाय खोमसियाव बिक्रम दैमारिखौ बोरै सिनायनो आरो आंहा बिदि सिनाय जानांगौनिबो जेबो गैया बेनिखायनो आं खावलायदों प्रमद बर' बिथांनि सरकाराव हाग्रामा महिलारिनि जेसेबां गिदिर लिडारानो जाया मानो खाम्फा बरगयारी सारनिख्रुइ जेसेबां गिदिर मोजां लिडारानो थाया मानो प्रमद बर' बिथांनि राजनितिकनि बिथायानो बालाहामानि सायावसो लुजानाय सानजानि जा खोला खनानिफ्राय बारा फैब्लासो प्रमद बर' बिथांनाव नांफैयो खोलानिफ्राय टेलिफन हरनानै प्रमद बर'खौ रायज्लायहरबासो फाइलफ्रा सुहि जायो अब्ला सोर लिडारा दिनै प्रमद बर' बिथांनि राजनियाव थांना मोजां खामानि मावनो हानो नंना नङा दा बिनिखायनो बेयाव देयार इज नाथिं जेबो गैया साननैसोनि उनाव प्रमद बर'नि चेहेरायानो जा बिथांनि दैदेननाय गभर्नमेन्टआनो जा मा जानो थांगासिनो जों बेखौ आरो बुंला दिनै बेसेखौनो बुंनानै फोजोबबाय जोंहा बिपिएफ दला गोख्रों लिडार जागोन आं रायजो हिसाबै व्यक्तिगत रायजो हिसाबै जेबो बिबान गैयाब्लाबो आं दिनै बिपिएफखौ समर्थन खालामदों बिनि अनगा बुंनो आंहा जेबो गैया थेंक इउ प्रमद बर'आ सान्थि फैबाय होननानै बुंगासिनो दं सान्थि फैबाय होनना बिथाङा बुंदों नाथाय हाग्रामा महिलारिनि सिमाव गुन्दुगुलखौ सोर खालामदोंमोन थार्ड पार्टिखौ बाहायनानै बिथाङा सोरखौ लानानै गुन्दुगुल खालामदोंमोन नङा होमबा बेसो गिदिर खौरां जे बिथाङा सोरखौबा लानानै गुन्दुगुल खालामदोंमोन दाथ' सान्थि बाव बुंनाय बायदि सान्थि गुन्दुगुलखौ रावबो खालामाखै दा हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला गभर्नमेन्ट खालामफिनगोन अब्ला बिथाङा ओरै थांनानै सोरखौबा थुनज्लायनानैबाबो सिगाङाव जेरै दानथारलायनाय बुथारलायनाय अहिंसा हुज्रि खावनाय जादोंमोन बे एखे लाइनखौनो बिथाङा लाबावनो हागौ बिनिखायनो हाग्रामा महिलारि फैबोला बिथाङा सरकार खालामबा असान्ति जाफिनगोन होननायनि मानियानो जाहैबाय जों आन्दलन खालामफिनगोन होननाय जाबायब्रा मिथिबाय प्रमद बर' सारा जों आन्दलन खालामफिनगोन आरो आंजों थाफाय किसुमान टीमा गिदिर गिदिर खामानिफोरखौ मावनानै असान्ति खालामनाय जागोन नों जुदि गभर्नमेन्ट खालामफिनोबा होननाय जाबायब्रा नङा होमबा बेसो थेंक इउ